बेयाव बुंनांगौ बाथ्रायाथ' बेनो जे बर' हारिनि बयनिख्रुइ गोजामसिन गुदिसिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। दा बे बाथौ धोरोमखौनो फुजिनानै फालिनानै जुगे जुगे बर' जातिया बुहुमाव थांना थानांगौ होननानै आं दिनै मोनसे मेसेज होबाय। रावबो गुबुन धोरोमाव थाङाजासेनो बे धोरोमाव अरथाबना थानांगौ आरो बे धोरोमा बयनिख्रुइ अल्डेस्ट धोरोम। जि समनिफ्राय बुहुम बैसोमुथि बिमाया दि आर्टआ पृथिबिया जोनोम मोनदों बै समनिफ्रायनो बर' हारिया उजिदों, बै समनिफ्रायनो बाथौ धोरोमाबो उजिदों। बेहा स्पेसिफिक उजिनायनिखौनो माबायो आरोखि, थारिख बा इयार गैया आरोखि। गुबुन गुबुन धोरोमनिखौ जों इयार दिहुननो हायो, उमुक धोरोमाव उमुक इयाराव उमुक एडियाव उमुक बिसियाव जोनोम जादों होननानै, खिन्थु बर' धोरोमनि जोनोमनि खुनु निर्दिष्ट मोनसे सान गैया आरोखि। बाथौ धोरोमखौ हमथाना लाखिनांगौबा आथिखालनि बाथौ सिबियारिफ्रा मा मा हाबा मावनांगोन नोंथाङा बुंदों? बेयाव गोबां खामानि मावनांगौ दं। जेरै बाथौ धोरोमनि जि बेसिक रिलिजियास टेनेट्स प्रिन्सिपल बेफोरखौ बिजाब महरै लिरनानै फोसावनांगौ। जायगा जायगा गोरों गोरों स्कलार मानसिफोर लानानै जायफोर माने प्रिन्सिपलफोरखौ टेनेट्सफोरखौ रिफर्म खालामनांगौ, सोदांनांगौ, बेखौ सोदांनांगौ आरो बेनिफ्राय थिय'ल'जि कर्स इन्ट्रडिउस खालामनांगौ। बेनि थाखाय माखासे इनस्टिटिउसनबो नांगोन, जेरै बाथौ धोरोम थिय'लजिकेल इनस्टिटिउट बायदिसिना रोखोम आरोखि। दिनै नुदों जे मेजरिटि बर'फोरना दासिमबो बाथौ धोरोम दं आरोखि। आरो जेसेबां ब्रान्सनि बाथौ धोरोमनि मानसि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय मेसेजआ बेनो, फुजिनायनि सिस्टेमा बायदिसिना जानो हागौ आरोखि, नाथाय बाथौ धोरोमनि आफादा मोनसेनो जानाया गाहाम आरो। जेरै धोरोमनि नामा बाथौ, बेखायनो गुबुन गुबुन आलादा धोरोम माबा आफाद थायाजासेनो मोनसेल' आफाद थानायखौ आं लुबैयो आरोखि। जों मिथिनो मोनो जोंनि रायजोनि अनगायै जेरै नेपाल, बांलादेश बे बाथौ सिबियारिफोर सोनाब बंगआवबो दं। गासै खौसेथि खालामनो मा हाबा मावनांगौ? दा अलरेडि दुलाराय बाथौ गौथुमारि आफाद मोनसे दंखायो आरोखि। बिथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौ मावगासिनो दं, समय लागोन आरो बेनिफ्राय जायफोर डेडिकेटेड मानसि, इन्टारेस्टेड मानसि, गोरों मानसि बिसोर बेवहाय पार्टिसिपेट खालामनानै बाहागो लानांगोन आरोखि। जों समनि गेजेराव नुनो मोनो माने अजाफोर गैयियाव माखासे सुबुङा माने बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमावहाय आनज्रायलांनायखौ, बेबो मोनसे सर्ट कामिंस दङ। दा बेनि थाखायनो गुदि बाथौ धोरोमारि आफादफ्रा जायगा जायगा अजाफोरनो ट्रेनिं होनाय बेबस्थाखौ खालामगासिनो दं आरोखि। आरो डेफिनेटलि फैबाय थानाय समाव निस्सय बे जिथु आंखाल, बे आंखाला सुफुंजागोन आरोखि।